जतन फुं गाहाम जों दिनै फायनाय जोंनि मिडिया रत्न बेलेखायनो फुं गाहाम जों चेंग्रो पारानि आदम आरो जों चौधरी पाराफां जोंनि एडभाइजरी चेयरमैन yang jara agi para चौधरी पाराफां थांनाय र yang चिन्ता बर्तमान पाराफां para चौधरी आवन बिसिंकै जों चिनि चेंख्रु कामी बेस खायै जों कासा प्रेस बिट मा खायनो बाय दंखा आबो कुनु पॉलिटिकल नि एंगल तिया कुनु सोशल ऑर्गेनाइजेशन तिया आबो पारा सम्पूर्ण पारानि चिनि चेंख्रु कामी बिसिंकै जों कासा बर्तमान सिचुएशन नगै पॉलिटिकल बर्तमान जे सिचुएशन जासुग्या जे वायलेंस चल दंमानो नगै जों जाजुग सुग्लिया नगै जों कन्डेम मा खायगा चिनबो लोकेशन कै चिनि चेंख्रु कामी कै टाकरजला 12 विधानसभा कै आरो एडिसी एरिया कै 16 मानदाय पुलिमपुर जों अरनि बर ताकलाइनि जे इलेक्शन जे आसामानि कै आसुक वायलेंस लाखने किंतु उनि हमानि बिसिंति फानोसे गोबां जागा निनि नक सक जाका बुथार जाका बुफांरक रबार बुफांरक तानजाखा पुखिरि आव बिथिर जाखा साग गोनां अगोनां बि बुरिनो पर्यन्त बुखा अबाहाय गोबां सेलोंबायसे घटना जों ताकलाय चिनि इलेक्शन पाइमानि परे अबाहाय नुखा किंतु बबागारा सामानि खाय जिदबान बिसिंति फानो जों आनंद फुर्ति खायदे किंतु कासा ताकेसानो ताबलायदि तातकलायदि अबाहायके ब साकालाबानि बिसिंति फानसे चिनि बरक अबनो बरक मानिया वइ गोबां वायलेंस खागे जों अबनो जोंनि पारानो हैते जों चेंख्रु कामी हैते गाव आबो जों सेलंगो आतमनो जों सेलंगो जों कुनु सम्पन्न पॉलिटिकल न जों पॉलिटिकल बोलते अबया बर चंगलायख्या चंग माने जिदबान पनखेर बनो फुलायनानि तगलायनानि अबया पॉलिटिकल मीन तो साधारणतः डेभलप से जों मानालिनाय डेमोक्रेसी कान्ट्री इंडिया जोंबो डेमोक्रेसी नि बिसिंथिनि पारमांनाय अबनो अर्थ अबया जे जों जिदिखा हांगायनो बुदलाखा हांगायनो जिदिखा हांगायनो फुलायनानि तगलायनानि आबतुया जों अबनो विश्वास खयाचिनि जों चेंख्रु कामी बरक जों अबनो बेलेखे सेलांजागौ ओंखाय जों नायदि बो हाके मानै दंसं कायसा कायसा फेमिली बिनि सम्पद तैरि खायनि बिनि नक तैरि खायनि बिनि कपालनि कलम तो याकुं क्लाय थाङो अबा हाके बिनि एकटा नक एकटा रबर प्लेनशन एकटा मानै गाड़ी बाइक अत कष्ट के आइजि माने अब किंतु पॉलिटिकल नि क्लैश बायनो पॉलिटिकल नि वायलेंस बायनो अब शेष खैरो आबनो जों ब्लैक एंड जाजाया जों आबनो बेलेखे कन्डेम खलचिनि पारान थ्रु तो हयते जों चिनि एरिया जों अ जागा बेलबारि सभामुनि तलिं देब्रा अबाके जों आमसाइनि गोबां बरनो जों कयनाय जे चिनर अंतपक्षे जों आबनो जाजाया जतन जों बंगनो कयनाय जे जों कासा कासी जरा तं दुंनाय चिनि प्रतिवेशी राजनीतिक खायफानो नर अबाके वायलेंस रक्ता खायदुं चिनि पारा कचारो कायसा तं तो खाति हनि कायसा नि बाजार चिकन सा दङ अर सुदुसे बरक आरानि कायसा आईपीएफपि नि पार्टी अफिस सबायरखा जों आबरक जाजागिया जों कुनु सम्पद नष्ट थुं पार्टीनि जिदिखा बा हारिखा आबनो बिसिंति जों आबो जाजागजा गाय ताबु जों ताउनुगजा जारा अबाहाके सबायनाय जरायरक न बरक आसले थांनाय देबंनो बर पॉलिटिकल सम्बन्ध साइसिमिया बिनि बुमा उफासं कुनु सम्पन्न साया जे ऐ नर कासेन नक सबायदि कासेन बुइदिया बासिया किंतु किछु स्वार्थपर पलि नेता हनाय जारा बरक निजे स्वार्थ सिद्धिनि मागै बरक जरायरक दै माने हामिया कक सावो हामिया जिनिस फोरोंगो जार फले जों तामोचिन समाज आबनो जों भुगिबो कायसानि जराय बुजागो ताकेसा बुमा हारियाव बसानो ताकेसा बुफा हारियाव बसानो बिनि सम्पद नष्ट दङ अबा हाके जों सिचुएशन जों बुखाय दं जों आदि देचिनि पारा जों जाजागिया ओंखाय जों नायो डेभलपमेन्ट पार्टी ताङोबा पार्टी हिंगाय जों राजनीति हिंगाय जों डेभलप से नायो जों डेभलप से जों प्रतियोगिता फायनांगौ बैनिसे जुदि न लीडर काहाम बिनिसे जुदि न पार्टी तक से साजानाय पार्टी काहाम हांगाय ब डेभलप नायनाय अब जोंनि बिश्वास
जे डेभलप बिहिजि जों पलिटिकल न आसरि नांगौ जों बुलाय तलाय आबनो जों पलिटिकल जों स्लेम खायनांगौ जों आबनो कन्डेम जों आबनो कुनदगै जों एक्सेप्ट खालामया अब हाइडक नमागै जों रमना दे जों ताबो एग्जांपल भारतबर्ष डेमोक्रेसि कान्ट्रिनि बिसिङाव नर्थ इस्ट नि नायदिखौ मा स्टेट दं बन्दर इलेक्शन मा साइमिया जेमन मेघालय नागालैंड हैं एरपरे रमना दिनी मिजोराम अब हाइडगो जों हाइनो डेमोक्रेसि कान्ट्रि बरगो इलेक्शन फायो थाङो किन्तु बंग तो सेरकम कोनो क्लेश नुकिया बुलायमान नुकिया तगलायमान नुकिया ओंखाय चिनि त्रिपुरा जों साबनि मागै साबनि माने सुमुंनि जों अब हाके अब हाके नि भाइलेंस ताकि स्टेट नका वेस्ट बेंगल चिक वेस्ट बेंगल बन त्रिपुरा ताङै जों बुइन तम संनायबा जों पलिटिकल न जों डेभलप नि खेत्र से यूज खायनाय जों आजागा ने बुलाय तगलाय आबनो जों जाजागिया जों आ जिनिस न जों सिन बर रक बरजों खायनांगौ मायदि ताला के हाके बुलाय के साबा निजनि बिसिं न चिन दफान बिसिं न मानि नष्ट दंगो चिन दफान बरनि नंगो ठीक है चिन दफान बथालाय दंगो आबो तो चिन दफान बिसिं न जायावले जों आबरं जेसके पण जों आबनो चेंज खायनांगौ चरित्र जों आबनो या जों पीसफुल इलेक्शन एवं फ्री एंड फेयर इलेक्शन खालायो जों जेकुनु प्रतिद्वंद गाहाम इलेक्शन को जुदि गाहाम लिडार खाय जों बनो तो फायनाय संलायनाय आबो जों प्रतियोगिता होनांगौ जों बुद रुइ नाथाय सेगै बुलायने तलायने माने नष्ट खायना आबैया जों कम्पिटिशन आबैया जों डेभलप से कम्पिटिशन होनांगौ ओंखाय जों अबनो रिक्वेस्ट खालामना आं बिसोर कक भां गलिया आं नोंनि मिडियान बिसिंते सिनि स्रां जाति सिनि खरां चुमुई टीवी अब हाय चिनी मीडियन बेसिक जरा तीन फाइनाई बंग रिक्वेस्ट खालामो चिनी जरा चिनी सिटीजन नागरिक दंनाय रं आं रिक्वेस्ट खालामनाय बा चिनी नातारं रिक्वेस्ट खालामनाय जे इलेक्शन पिरियड जेमन चिनी बरन बिसिङाव अब हाके बुलाय तगलाय जेमन यातै डेभलपनो जों कम्पिटिशन खालामनांगौ जों कुनु समपनो जों बुलाय तगलाय बुलायनो जों जाजागिया जों अब फुल्ली कन्टेम खालामो स्ट्रंगली जों कन्टेम खालामो आं आसंनो सावै दिनै जों खर गामिनि प्रतिनिधि चौधरी हिसाबै आं अकगनो सानानै होनै जों पारानि आदं रबाय पारानि चिनि युथ ग्रुप दङ खलो चिनि पारानि जारा ताब एक्जिक्यूटिव दङ जों बुथ साइड न युथ एवं जों जारा चिनि ताब एक्जिक्यूटिव बडी दङ बरबानि जों आबनो जों तांग डिसिजन लाइन नाबाके सलाय मिसितो चिनि दिनो डिक्लेरेशन एंगा आं आबन साइड बिसि कक सालिया चिनि आनि ताइसा दाब्रा दङ चिनि एक्जिक्यूटिव नि चेयरमैन दापमल अब साइसाने कमनारनाय खुलुमबाय राहानि चिन दफानि जत्त बरनो चिनि चेंखर गामिनि आं फरकसा जायथुगे प्रतिनिधि नोंगै हानि बरना बिलानो नोंगानि खुलुमु याफार जोंनुजाखा चिनि एडिसि इलेक्शन नि परे हानि बोसारो खाजा लायो आसोक बसर जों बुनि दफानि बरबाय जों सातक पितक खायजै आसोक 184 जना राजा साइथमनि परे फानो दाबो जों आइसा योगनानि लामा फायया किन्तु नुजाखा जों इलेक्शन परे नि काहामको जों त्रिपुरा हास्तिनि जत चिनि त्रिपुरा दफारो नि दफा जातिरो आइसा बायदि काचा हामदां लायो जों आइसा प्लेटफर्म फाइले मानसि गाहाम लामा किन्तु नुजाखा इलेक्शननि परे दफा बाय दफा जों हामजा बनायलिया जों गकनि खेत्र साव उनि दफा जों थानजांनो नांनाय थाइके जेथिनि यो जाति योग नायनि किन्तु जों नुजाखा रेजालो ताम नुका कायसा दफा बायदि कायसा दफा कथाय मालिया कायसा तापु बायदि कायसा तापु कथाय मालिया आइ बुलाय दंलाय किन्तु ओ जे बुलाय मानि जेते फाइनान्शियल जे खथिं दंमनि आमोनिनि आनि जतन आनि तापुनि खथिं का आनि खथिं मा कलायो आनि जातिनि खथिं का आनि खथिं मा कलायो एक्चुअली राजनीतिक निको आनि व्यक्तिगत वानसुंनि एंगेल आं नायसिनाय खेंगाय राजनीतिक लीडर हंगाय खरचा दफानि चातेसि दफानो बाहायके तैदुल खालामनाय आमो हंका बर'नि दायित्व राजनीतियाव निखाय किन्तु दा केसे दङ समाज जेमन आनि नुखुं आन नुखुङाव चलिना हंगाय चिनि नुखुंनि गार्जेन उमा बुफा बोसाबुदिनो कन्ट्रोल खायो आमो हायनो राजनीतिक लीडर को आमो हायके वानसुबैनो आनि नुखुंनो बाहायके चालना नानाय खरचा बोसा गार्जेन तापुबा बोसा तंखाय तापुबा बोसानो बर समान चुचिनुगु आमो हायके बोसाबुदिनो कन्ट्रोल खाय नुखुंनो नायथाव फायतलां आमो हायकेनो चिनि समाजनि चिनि जारा राजनीतिक लीडरनो आनि कयमु जाहाथे नरबो
amo haike thangya karei joto tipura hastini chini uni jofano amo joton ane takuk an buku boni bisinti khanyo chini chung chasa manai boni bisinti khan chung khap tanga malai ne hini joto khaba chana khai nen bagai ang chini jengkhor kami ni ngai dan ব্যক্তিগত ngai jotono no a chamno nakarnani jengna tangai thanga poiborte somoyo e tinino senggamuni pore sengtai khaleli ani joto borno amo hai khao semai tangkai janai তাই কাছে কমকাই সংরক্ষা যে একটা রাজনৈতিক সংগঠন তাই কাছে রাজনৈতিক সংগঠন গলাইতো যেটা খাইমানি অ্যাকচুয়ালি আমো যদি মথাই জাঙ্কা ব মনে খাইনা আং তাবু তাকলাই খাইজাকা নেক্সট ইলেকশন পরে আং পাইथिंगा আমো খাইনাই আমো তাই থাকলাই মুং দंला जों वान सुना नांनाय जेंखा ओंइ थागा आमनो संगारानो मथाकना नांनाय ताई काছে हंकाय जों ताबु गरे जेंखर कामि चिकनटा काছে कामि চিরিচিটি যে একটা রাজজাতি কামি চৌধুরী কামি ফাং যে খালাই ফেমিনি আর রাজজাতিনো जों কাইসা সমাজनि যে চিত্রা সাংनो जों नुगै जों আমनो प्रतिबाद खायखा যে আমो हायता खादिनि लुगुनि थिनि कयखा আমो हायखैनो जों तिनि रमनि चिनिर जेंखर कामी मनपट जों गानै गिनि निनि बेलबारि सबामुनि खुमतया ताई देब्रा कामी यां जांगिला बिसमुनि বিভিন্ন পাড়াতেই সৈয়দপুর গ্রামতেই ও হাইতেই जों কাইসা সমাজ সামনানি সমাজनि যে চিত্রা সামु दंमोन আমनो जों जाया जे साख्लायमुं बा আমनो प्रतिरोध खायनानि जतन आबु फायदिनि जों सामा हायखैनो सारा हास्ति गोनाङै जत जागानो जत आनि दाखु बुकुरनो खागोन दाखु बुकुरनो कयदेव नंगौ आमो हायखैनो কাইসা এলাকাও যদি আমো হাইকি খাইखांगाय उ जे दाबु जे सिचुएसन दंमोन আমো ताइसा कन्ट्रोल फाइनाय नां थाकाव आसुक थायो आं हानि बोसारनो जतनो आनि हामजांमा खुलुम मुंयाफोरै आनि किचिचा कप सामुनि नो मुताका जतनो हामबाय खुलुमबाय क्या